बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौफुरि गेलेग्रा फोथाराव सा सानजा रायजोनि 10टा सिक्सिडेलफोरखौ लानानै ISPL जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। बे समाव जोङो बे जोलुर बादायनाया बबे हान्जाजों जादों बेखौ जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मोनसे पाब्लिक अपिनियन लानो नागिरदों। दिनैनि बे जोलुर बादायलायनाया बबेजों जादों होनना बुंनांगोन? त्रिपुरा आरो कार्बि आंलंजों जाबाय दङ दा बर्तमान। त्रिपुरा 6 सिडुल काउन्सिल आरो कार्बि आंलं काउन्सिल बे मोननैजों दा सोलिबाय दङ। दा बर्तमान त्रिपुराखौ बे कार्बि आंलंआ होबाय गलसे, दा त्रिपुराया 0 जाना दङ। आरो दिनै ओरैबायदि लोब मानसि जादों जेरावनोखि दाखालिबावैहाय जोंनि बे मुसलपुराव गोबां पस्टार बिसिनायनि उनावबो आरो गुबुन पार्टिनि जायबा बिरोधि पार्टि जायबा सरकाराव थानाय बेनि बिरोधि बिथांमोना जे रायजोफोरखौ फैनाङा होननानै बुंसेयावबो दिनै ओरैबायदि लोब रायजोफोरा होसोनानै फैदों। आरो बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बे जोंनि सिक्स सिडुलनि थाखाय जोबोद गोजौआव दावखोलांनायनि मोनसे जोंनि बे मोजां हाबाफारि आरो। बिथांनाव जोङो मिथिनानै लागोन बे खेलानि परिबेसफोरा माबायदि जादों होनना बुंनांगोन? दा बे खेलानि परिबेसा दासान्दि जोबोद मोजां। दाखालि बावै गुदुं जादोंमोनब्लाबो जे बिसिनायनि उनावबो जेनेबा बैसोरो जायबा बिसिग्रा बेफोरखौ सरकारनि आयेन बायदियै बिसोरखौ हमनो हादों। आरो बेखौ दा सरकारा तदन्त लाबाय दङ, प्रशासना तदन्त लाबाय दङ। दा परिबेसा जोबोद मोजां आरो गोजोनैनो सोलिबाय दङ। जोङो बिथांनिफ्राय मिथिना लाबाय आरो गोबां रायजो राजाफोरनाव जोङो मिथिनानै लानानै दिनै बे जोलुर बादायलायनाया माबायदि जादों आरो बबे हान्जाजों जादों बेखौ बिथांमोनहा फोरमायगोन। माबायदि मोनदों? बे फैनाथ' दा मोजाङानो मोनदों बहुत मानसि नुनानै। ओमफ्राय बेबायदि खेला नुफेराखैमोन। ओरैनोथ' गामियाव फिसा खेला नुबाय थायो, खिन्थु बेबायदि खेला नुफेराखैमोन आरो। जिहेतु बेवहाय बादायलायनाया बबेनिजों जादों होनना फोरमायगोन? दाथ' जों नुनाय हिसाबै कार्बि आंलं बेनिफ्राय त्रिपुरा जागासिनो दं। खेलाया दा कार्बि आंलंनिखौ एसे मोजांसिन नुदों, ओमफ्राय गलसेयाव देरहाना दं दा बर्थमान। बबे स्टेडियामाव जादों होनना फोरमायगोन बेखौ? बे मुसलपुर बाथौफुरि स्टेडियाम। माबायदि मोनदों? बेयो दा नुनायावथ' मोजाङानो। बबेनिजों जादों होनना कार्बि आंलं त्रिपुराजों जादों। बेनिफ्राय दा त्रिपुराया गलसे जाना दंथ'यो। दा नायनोसै उननि समफोराव त्रिपुराया मा खालामो। बबेनिफ्राय फैदों होनना फोरमायगोन दा? मा बुङो, जोंनि साखाथिनिनो मुसलपुर ओनसोलनिनो। नायनानै मोजां मोनदों, खोब मोजां मोनदों। जोबोर मोजां मोनदों। बेबायदिनो बोसोरे बेबायदिनो खेला जुदि माबाबाय थायोब्ला जोंनि जा एरियायाव थानाय गोरों गथ'फोरा ओंखारबोगोन, भबिसत जोंनिफ्रायबो मोजां टिम ओंखारगोन। जिहेतु दा रायजोफोरखौ बेखौनो खावलायो, बयबो लैहोर फैनांगौ, बाहागो लानांगौ। बे जोंनियाव जिहेतु बिटिआरआव जे ISPL जितु खेला सोलिदों बा खेला जागायदों बे बोसोरनिफ्राय, बेबायदिनो भबिसतआवबो जाबाय थाथों। दा जोंनि उन्दै गथ'फोरा, इयुन जोलैफोरा बेफोरनिफ्राय जेनेबा एक्सपिरियेन्स मोनदों, मोजां गेलेगिरि जाहैनो हाथों, मोजां गेलेगिरि ओंखारलांथों जोंनि एरियानिफ्रायबो। बेयाव जिहेतु जोलुर बादायलायनायखौ नायनो फैदों, बिनि थासारिफोरा माबायदि होननानै फोरमायगोन? थासारिखौथ' जों नुनायाव जोबोर मोजां मोनदों। दिनै मोजां नुदों। दिनै बोथोराबो मोजां, लैहोर रायजोफोरा नुजाथिफैदों। गोबां उत्साब बा लानानै रायजोफोरा बाहागो लादों बा नायदों। मोजां मोनदों खेलाखौ नायनानै। मोजां मोनदों। मोजां रायजो राजानि गेजेराव मोनसे मोजां सांग्रांथि, इयुन जोलैनि थाखाय मोनसे उत्साह होनाय जादों। बियो मोजां जादों। बे खेलाखौ फाथिनायनि थाखाय BTC सरकारखौ आं साबायखर होयो आरो। जिहेतु बे बादायलायनाया बबे हान्जाजों बबेनिजों जादों होनना फोरमायगोन? दिनै त्रिपुरानिफ्राय फैनाय हानजा आरो लोगोसे कार्बि आंलंनि गेजेराव बे बादायलायनाया जादों आरो। जोबोद गोजोननाय मोनदों, खारन जोंनि बे BTCआव देग्लायनो बे 2022आव फार्स्ट गिबिसिन। दा बेयाव लोब रायजोफोरा जोंनि बे ISPLखौ खेलाखौ नायनो फैदों। बेनि कारनै निस्सय गोबां रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों, आंबो गोजोननाय मोनदों खेलाखौ नुनानै। दिनैनि बे बादायलायनाया बबेजों जादों होनना फोरमायगोन? दा दिनैनि बादायलायनाया कार्बि आंलं आरो त्रिपुरानि गेजेराव जादों।
जिहेतु बे गेलेनायाव थासारिफ्रा माबायदि जादों होनना दा बर्थमान गेलेनाय थासारियाव मोजाङैनो जादों रायजो राजाफोरा नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों खारन माने दिनैनि खेलायाव जेबो हाल्ला हुल्ला गैया मोजाङानो जादों रायजोफोरखौ माबा मोनसे खावलायहरगोन नामा नोंथां रायजोफोरखौ आं बेखौनो मेसेज खालामनो लुगैदों जाहाथे रायजोफोरा दिनै जेनेबा खेला गेलेनो फैदों खेला नायनो फैदों बिथांमोनखौबो नेक्स्ट खेलायाव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै मोजाङै नायनो फैयो बेखौनो आं खावलायो आथिखालनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव माबायदि जानांगौ होनना फोरमायगोन नोंथां आथिखालाव बर्थमान लाइमोनफोरनि गेजेराव गेलेनाय बिथिङाव थारमाने आं बेखौनो लुगैयो जाहाथे दिनैनि बे बिटिसि सरकारा जेनेबा माने आइटिएमखौ लादो थिग बेबायदिनो जोंनि बे जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे बेफोरबायदि खेलाखौ नुनानै जाहाथे गोसोफोरा उत्साह जायो बेबायदि माने खेला दुलायाव बाहागो लानो हायो बेखौनो आं खावलायो